कि सुनो सुनो मीडिया वालों, ये सबको बता दो। और मोनालिसा अब मोना नहीं रही, सबको कह दो कि उनसे दूरिया बना लो। सुनो मीडिया वालों, सबसे कह दो। सुनो मीडिया वालों, सबसे कह दो। मोनालिसा मोना नायब हीरोइन हो गई है। मोना मोनी नायब हीरोइन हो गई है। भटकते भटकते बेचती थी माला, कुंभ मेला में बेचती थी माला। देश ओ विदेश में वायरल हो गई है। सुनो मीडिया वालों, सबसे ये कह दो। मोनालिसा मोना नायब हीरोइन हो गई है। मोना मोनी नायब हीरोइन हो गई है। मोना मोनी नायब हीरोइन। म्यूजिक बाय डीजे उमेश, शुकीपुर बाजार। मोना मोनी नायब हीरोइन हो गई है। का जाने कवन वीडियो बनैले मोनालिसा के भाई वायरल कर दिहले हो। मोनालिसा मोना नायब हीरोइन हो गई है। का जाने कवन वीडियो बनैले मोनालिसा के भाई वायरल कर दिहले हो। कैमरा वाला भैया कैमरा चालू कर दिहले। मोनालिसा के ऊपर फोकस कैले कैले। सुनो मीडिया वालों, सबसे कह दो। सुनो मीडिया वालों, सबसे कह दो। मोनालिसा मोना नायब हीरोइन हो गई है। मोना मोनी नायब हीरोइन हो गई है। मोना मोनी नायब हीरोइन हो गई है। मोना मोनी नायब हीरोइन। म्यूजिक बाय डीजे उमेश, शुकीपुर बाजार। मोना मोनी नायब हीरोइन हो गई है। कातिल नजर होकर नागिनों के जैसन दुनिया दीवाना भइल, फेल भइल फैशन है। मोनालिसा मोना नायब हीरोइन हो गई है। कातिल नजर होकर नागिनों के जैसन दुनिया दीवाना भइल, फेल भइल फैशन है। रहे माला वाली भइल सगरो हो हाला। कहे कमला बिहारी खुलल किस्मत के ताला। सुनो मीडिया वालों, सबसे कह दो। सुनो मीडिया वालों, सबसे कह दो। मोनालिसा मोना नायब हीरोइन हो गई है। मोना मोनी नायब हीरोइन हो गई है।